हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ हानायमानि जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, बड' मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम गोजोनथाव खौरां लानानै फैदों। स' लोगोफोर, LNF प्रडाक्शन प्रेजेन्स बेनारजों दिहुनजानाय गोदानै रिलिज जानानै थांनाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों हाबाब्लि सना। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों जौगाफु, सुबा बसुमतारी, बिथराय बसुमतारी आरो बे भिडिअनि सिंगाराव दं एसार ड्रिमार, लाइरिक्स टुनाव दं जुलिमा बसुमतारी, मिउजिकआव दं अमर बर', प्रडिउसाव दङ मालाबिका स्वर्गियारी। स' लोगोफोर, सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, LNF प्रडाक्शन प्रेजेन्स चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव दं RB फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय बावैसो रिलिज जानानै थांनाय बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैबावदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों समायना। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों प्रेसमिता बसुमतारी आरो ग्रुप डान्सआव दङ नन्दिनी डान्स ग्रुपनिफ्राय फावखौ खालामदों। बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफि डिरेक्सनाव दङ बिग्राय बसुमतारी, मुवायाव दं मानब लाभलि ब्रह्म, DOP पस्ट प्रडाक्शनाव दङ जयन्त बसुमतारी। स' लोगोफोर, सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, RB फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला थाबैनो नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैग्रोयो।